29 जानुवारि खालि आसामनि दाब दाब जायगायाव बिमा सरास्वतीखौ गाजा गोमजायै फालिदों। गासिबो नखर नखर आरो गंफ्रोमबो फरायसालिनिफ्राय जागायनानै बुहुम फरायसालिसिम बिमा सरास्वतीनि बोर मोननो थाखाय आरज गाबदों। दिनै 29 जानुवारि खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी सुबाइजार 216 नं गथैबारि गुदि फरायसालियाव फुंनि समाव बिमा सरास्वतीनि फुजाखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे सरास्वती फुजाखौ ब्रह्म आवाथि सावनानै आरज गाबनाय जायो। रादाबखौ दैथायहरदों बिजनीनिफ्राय गनेन बसुमतारी।